हेलो लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायहरलायबाय लोगोफोर। मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदोलाय। नै आं दा जोगोनार मैगं खानो फैलायबाय। दिनैबो जोगोनार ओंख्रि जानोसैलाय। जोगोनार खाफैदों आं नै लोगोफोर बारियाव। सोरबाफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै गालांदो सनाफोर। दा जोगोनार फिथाइ खानोसै लोगोफोर। जोगोनारजों अमा बेदरजों संनो नागिरलायबाय दिनैना अमा बेदर गोरान। बेखौनो लांसै आङो। बेनो गोदै जाथारगोन। खाखांबाय लोगोफोर। दा थाइबें फिथाइ नागिरनोसै आरो। लांसै लोगोफोरा दा मैगंखौ खाखांबाय। मैगं हागासिनो। पटलखौबो फ्राय एवनोसै, खांख्रिखला फ्राय, जोगोनार, अमा बेदर संनोसै लोगोफोर दिनै। मैगंफोरखौ हानानै रेडि लाखाबाय। नै जोगोनारखौबो हाखांबाय। दा केरेलाबो एवगोन आरो केरेलाखौबो हाखांबाय। खांख्रिखला फ्राय, जोगोनार अमा बेदर संनोसै आंहा। जोगोनार जानोसै दिनै। जोगोनार एवथारनाया जाबाय आंना। दै होनोसै लोगोफोर। नोगोद गोदैखा जोंना जोगोनारा। बांद्राय गिदिरबो नङा, फिसा फिसा। बे जोगोनार बिगुरखौ अमानो रुबाय आं मायाव होनानै। गारस्लायस्लाय गारनो एवनानै। जोगोनारजों अमा बेदर गोरान टेस्टि जागोन। रुइबाय थाथोंसै। गेसाव खांख्रिखला भाजाखौ एवनोसै। बेयाव खांख्रिखला भाजा एवनोसै। Iya, Oma Adar. Nah, जोगोनार बिगुरखौ अमा आदार रुदों आंहा। गारनो अननानै। अमायाथ' फिसासो, गिदिरखौ फानहरबाय आङो। गारनो
एवनानै रुबाय आरो जाख'नो हायाबाबो अमाया जानो हायाबाथाय दाउनो होगोन आं दाउआनो मेरला जोंना अमा बे रुनायखौ आरो माइरं होखादों नालाय थावादों Bakit is na mga umamay simulan ng sakit ko sebenarnya iba-iba 군대에 오카 하나 있고 큰 바라시네 나길라 걔네요 그래 이모들이 내가 도착하게 어린가 봐 지구나라 그냥 준비한 거자 Benar-benar benar mosli salam gugur gitu jadi sekitar kadang gurih langsung nabe berzam kenap nabe gerak-gerak sana Nah, nani. Saja boleh sampai kadang nak. Sampai selesai ya, benar. Sebenarnya benar.